माथो सोरखौबासो गाख्रबनाय बायसि खोनालाय लांबाय आङो र' मोजाङै खोमाखौ फाथिलायनानै खोनासंनि र' आया गिलु बालुनो सोर गाख्रबलाबायदों एसेबां हरावलाय मोदायफोरथ' नङा हे भगबान गिनायसो मोनसोबाय आङो आयु माथो सोरबा सिख्लानि रोखोमसो माथो खोनालाय लांबाय आङो माबा मदद खालाय बासाय होननायसो खोनाबाय थाबाय आङो इसोर आसल मथि मा मार मोदाय मार ना मानसि मार थांगोन थाङासो जालाय लांबाय आङो जि जायो जाथोसै दे थांनोसै आङो हे उपरबाले आंखौ एसे नायहरदे उथियाखै उथि आंनि थाखायनो नोङो बेबायदि जानांबाय आंखौ निमाहा होलाय गायदेयाखै सोरबाफोर दङ नामायो जोंफोरखौ मदद खालायले आब' बिनि न'आवसो खबर होनांगौमोनलै दा बोरै होनांगौ जाखो खबरखौ मबाइलबो गैया अना खानानो अबेनिबा आब'आ नोंनो खोन्थादोंमोन ना खोन्थानायाथ' खोन्थादोंमोन र' दाउखि फारानिनो आंनि थाखायनो आंनो फाफि आगै गायदे आगै उथि हस्पिटालाव लांगोन र' मादै मोना गारि हमनो थांदो हामगोन र' आगै हामगोन माथो गोबावथार जाबाय मादै मोनाबो मोनफैला दालागि गारिखौनो मोनाखै खोना दा मा जागोन मानसियानो एसेबो थद गैला आं गिनायसो मोनसोबायलै गायदे आगै नों जुदि मायबा जायोना आं गावखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नङा गासैबो आंनि थाखायसो जाजोबदों आंनो फाफि इसोर बोरै जाखो बेफोरलाय नोङो बिबारि मा खालायना गालांखो आदा प्लिज अननानै जोंफोरखौ मदद खालायनाय नोंनाव बाइक दङ माथो अननानै प्लिज गायदेखौ हस्पिटालागि दोनहैनाय नङाबा गायदेया थैलांगोन थौना अननानै हस्पिटालसिम लां जागोन दे लांगोन दे नाथाय सोर बिदि खालायलांनाय आदा गासैबो बाथ्राखौ उनाव खिन्थागोन दे आङो गायदे आगैखौ हस्पिटालाव लांग्रोनि इमारजेन्सि थार थदानो गैला एसेबो थुरा मा खारै जोंहानि मादै मोना गारि हमनो थांदों नाथाय गैया दालागै मोनफैयाखै बिसोरखौ नेबाय थाला जाला गायदेया हामनाय नङा थौ होमबालाय थौ दे हम सानैबो हम दे मोजाङै गोरायै हमबायना मोजाङै हमबाय दे डक्टर साहब डक्टर सार गायदेखौ नायनाय इमारजेन्सि थार थैयानो गसोगोन थैयानो थाबथाला अननानै नोंथाङा गायदेखौ माखारै नायनाय अके पेशेन्टखौ इमारजेन्सि रुमावसो दोननांगोन मानसिफोरालाय उन्दुजोब्बाय नामायो आब' थुम्फि आब' इसोर गारिखौ मोनबा हामगौमोन माथो जाब्रे बिनानावसो थुम्फि आब' नोंसा दाब्लानि गारिया दङ ना बर'आवबोथ' भारा लाङाखै गैया बिनानाव भारा लांदों बियो मामोन माबाफोर जादों नामा सोरनियाबा ओं आब' इमारजेन्सि थारमोनलै गैया मालाय भारा लांदो कम्पिकाटायाव दालाय मा जाबावनांगौ इसोर दा अबाव गारि मोनबावनो बे खानजं लानायाव थांबाय औले आब' थांना फैबाय गैया बिसोराबो मालाय अबावबा भारा लांदोंनो दा गारिखौसो अबाव मोनगोन जोंफोर बेखौनोबो इमारजेन्सि थारमोनलै सोरबा मायबाफोर जादों नामा एक्सिडेन्टफोर नङालै आब' सासे गुन्दाया सासे सिख्लाखौ सुना गालांदो आयु हाबाब अबाव बै हमथाखिनियाव आब' इसोर दालाय मा जाबावगोन बिनिथ' मार गिनायसो मोनसोबाय आङो अबेनिबा गथ'आ
मिन्थियाबो जोंफोरो दे थाथ'नो आब' गुबुन गामियाव नागिरहैबावनि र' एकदमबारे इमारजेन्सिथार डक्टरनाव लांनो मोनाबाथ' गथ'आ बेखौनो दे थां थाबैनो थां थु लाइमोन आरो दोरलो थु मायो नंगौ आदा Allah बै मानसिखौ मोनबा आं गारामोनलै गासैबो गोरोन्थियानो आंनि गोजा आंनि थाखाय गारिया गामिनि जानांबाय गासैबो गोरोन्थियानो आंनि गोजा मानो बेबायदि बुंदों गोरोन्थिया नोंनि नङा गासैबो गोरोन्थियानो बै पाप्पि गोबोरखिनि गोजासो बिबारि नोङो गावखौनो मानो दायनिगिरि सानना लाबाय थादों बिबारि गायदेलानि न'आवसो खबर होनांगौमोन दा बोरै खबर होनो रावखौबो सिनायनोबो हाया आच्छा नोङो बेनि गामिनि मुंखौ सोंनायमोन ना गामिनि मुंखौलाय सोंदोंमोन र' दाउखि भारानि बुंदोंमोन मानो दाउखि भारानि आदा मा नोंनिया सोरबाफोर सिनायहानाय दं नामा दङ बिबारि जोंहा आमाइलानि न'आनो दाउखि भारायाव दे होनबा आदा नोंसो आमाइलानियाव फन खालायनानै गासैबो बाथ्राखौनो खोन्थाहर र' खालायनि र' गायदे बुंदोंमोन ना नानिनि मुंखौ गायदे र' खालायनि र' गायदे आंनि आं नोंखौ थांनो होखायाखैमोन ना दा अबाव नागिरना मोनगोन आं नोंखौ एसेबां हराव आं नोंखौ अबाव नागिरना मोननो नोंखौ जोंफोर एसेबां नागिरबाय नाथाय नोङो गैया अबाव दङ नोङो आंनि सना अबाव मोननांगौ नोंखौ आं दा मादै न'आव दंना गैया सोरबा दङ दे रुमसिम फैनाय माबा मादै गायदेया मा लुद्रा गायदेया मा माबा गायदेया हस्पिटालावसो दङनो मादै थाबैनो हस्पिटालसिम थां गोब्रा हस्पिटालाव दङ गायदेया हे आफा इसोर बोराइ बाथौ जेन गायदेया हामो दे भगबान गायदेया जुदि हामो आं नोंनो फुजा होगोनलै गायदेखौ एसे नायफिन भगबान नार्साबो गायदेया मोजां जाबायना दा जेबो बुंनो हाथ'आ ट्रिटमेन्ट खालायगासिनो हामगोन रखम ना नार्साबो हामगोन रखम ना गायदेया दा जेबो बुंनो हाथ'आ बुंदोंना आङो ट्रिटमेन्ट खालायखांनायनि उनावसो मोनथिसिगोन पेसेन्टसाबा हामगोन ना हामा नार्साबो हागौमानि नाजा गायदेखौ फाहामनो थाखाय नाजागासिनो अबाव आंनि फिसाया आंनि गायदे मादै नोंनो गायदेनि आइ नामा आंनो गायदेनि बिमाया अबाव आंनि फिसाया मादै दागाब हामगोन दे आगै गायदेया आगैखौ ट्रिटमेन्ट खालायगासिनो बोरै मा जालांखो मा जानाय आंनि फिसाया सोरो मा खालायनायमोन आंनि फिसाखौ आंनि आइ सना भगबान आंनि फिसाखौ नायफिनलाय अननानै नायफिन Excuse me. Sorry, जोंफोरो गोबां नाजानायनि उनावबो पेसेन्टखौ बासायनो हायासै
ada. Sarpapya bisa bukan ayo. Masih mau makan tangan lagi tidak? Tidak tahu. Anda kolanya tidak. Sarpapya ini kaya bisa ke. Bisa dengan bisa kumari si menaikin dia. Bisa. Sekarang bisa di sana. Daulat di sana nanti waktu anak mengetahui sunadan. Bisa. Daulat si ubah hot labu zani. Ayo, 가이드. 알프려고요. 가이드기 선덕이 매실 하나, 비나, 운동할 거나, 얼키할 거나 하이. 뭐 댄슨? 너 트레 거나. 이제 탕탕 멀어봐이. 아유, 낙도 사람. 너의 안립시야 탕탕 핀말라이. 낭탕은 안 피나이. 아유, 이번에 진짜는 나올란지 그 송나흐만 난건데 능을 그 타웨이. 시간이 배시 토가베 타나데. 아유, 샤, 능랑은 지니는 송나이건. 아유 하밥 내 만시아는 뿔이 탕캉핀크 포고반फोरनिनो लीला नोंथांमोनखौ 포고बाना गोरना फोलावलायना नायहरमारदोंलै नङाबाथ' थैनाय मानसिया बिदि मालाबाबो थांखांफिना 닥터 다다이 가이데스 가이데 트이네오 그야